Welcome to my channel. Please like and subscribe the channel. जोंना दमासिनि बुरिया हनै फिथा एवनो माबा अन ना फिथा ना एनथाब खालाम नागिरदों? सिथाव एनथाब सिथाव ना एनथाब अरबो जरायखाबाय नै ग्रौ ग्रौ ग्रौनो सिथाव सावनोसै नो दमासिनि ओमफ्राय नै बेहा मा लाबोखो सिबिं माथो गुफुरसो जागोन सिबिङालाय ए मा होनानै देखो माजों देखो संख्रि एसे होनानै दाना जोंहा दमासिनि सिथाव मोनजानोसै आरो एनथाबाव होनो मा देखो बे सिनिखौनो थबसेयावसो देबाय सिथाव फेमिलि फिसा नालाय जा लाजिबाय मोखांखौ नायहरलाया सिथाव देग्राया जानला मोनलाखा दे सिख्ला मानसिना सावबाथ' बानाय माने हाग्राफ्रा बिफां लाइफांफ्रा जोबजोब्बाय उवालफ्राबो बायनो हाला जा दाम जाबाय उवाला बिसिबांथाय दा 3,000 4,000 गाहाम मोनो बायनो हाला गोदो जोंनि दिनावहाय बायो गाहाम बिराद माबा दंलायलायोमोन मा होनो साल सिरिनि गायेनजों मा दंफांनि दुमब्रु खावसानि उवालजों होननानै बुंलायलायनाय मेथाइ दंमोन दाना दुमब्रु खावसा बिफांखौबो नुला साल सिरिखौबो नुला नालाय थफसेयानो साल सिरि माबा जाहैबाय बिसोरनि थाखाय गायेन जाहैबाय बेनो दमासि मागो बिहुनि फिथा जानो नागिरनाय माबानाया एनथाव सिथाव मोनसे ओंखारबोबाय सिथाव जानो सिथावा नै मोनसे हरबावबाय बुरिया दाना बिराद मोजां रोंखावो बिराद गोरोंखालै आंना बुरिया एनथाब लागाव सिबिं बरा सिथाव बर'फोरनि सिथाव दमासिनि सिथाव दमासिनि सिथाव बुरिया लागावबाय खावा खामबायलै जामबि खामबाय खदै गनाया सासे थाल्ला मोखां होथेलायनानै थाबाय